खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 27 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ टार्टल एडप्शन डे महरै फालिनाय जायो टार्टल एडप्शन डेखौ बोसोरफ्रोमबो 27 नभेम्बराव फालिनाय जायो टार्टल एडप्शन डेखौ गोनांथि जानाय खासेवफोरनि बागै माइरंनि सांग्रांथि आरो सुबुंफोरखौ बिसोरखौ खांनो थाखाय फालिनाय जायो बे साना सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे साबसिन खाबु बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ लेन्डस्केयार डे नेशनेल क्राफ्ट जार्की डे आरो पिन्स एन्ड निडल्स डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों